Ada nahor. Naga kasi kaman si bangsin ko. Hello लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरग्रोनानै लाबाय आरोना लोगोफोर दिनैहाय आं मोनसे भिडिअ लानोसैलाय नै खर' खाथुबलायनानै आं इन्ट्र बानायबाय आरोना लोगोफोर नै दायो आङो माने माइ नानो नागिरदों नै लोगोफोर माइआ जाहैबाय नै जोसा आरोना गोसोम गोसोम जोसा गोसोम बेनिफ्राय बेखौहाय माने माइलिनि थाखाय नानो नागिरदों आङो आथिंजों नासिगोन आरोना आङो नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि आंनि भिडिअखौ लोगोफोर गाबायानो नै लोगोफोर आंना एकदमबारे दसेनो गाथारबाय नै रानखानाय ना सेम सेम मोथियावनो एकदमबारे गाबायानो नै नानो बिराद मोजां माथो लोगोफोर नै दिनैसो नानानै मिन्थिबाय माने नाबाबो जि आराम गायो नै दिनैसो फार्स्ट नादोंना आङो दसेनो गाखांबाय नै नाबावनोसो लुबैलायसिगोन आं आथिंजों गैलानो नै जोसा गोसोम एसे नाबावनि र' थाइसे थाइनै दंबावो नै गायनि एसे नाना होबावनि दाना बेखौहाय आङो एसे दोनथ'नोसै दा खेबसे नाबावगोन आङो एसे दंबावो माइ फिथाइया बेखौ नानोसैलाय दाना नै माइब्रा खोमाहाय माइब्रासोमोन खोमा मेंगुलायबाय मोजांबो मोनदों इन्टारेस्टबो मोनदों इनिफ्राय नै मेंगुलायथारबाय गाबायबो नै जि मोजां गाजोबखाबाय बिदि जांखि जांखि दोननोसै आं बेयावहाय गैखाला नै थाइसेबो स' गाखादों जि मोजां गादोंना नैयाव एसे थाबावदों बेखौहाय नाबावगोन माने आङो गोदाय दोनहरनानै नाखांजोब्बाय नै लोगोफोर दाना आङो इनिफ्राय माने बेखौहाय माने एसेल' नादों आरोना माइलिनि थाखायसो नालाय बारा बुरजा नंखाया दब्लायसे बा दब्लायनै थांनायनि जखल' नाबाय आरो आङो ओमफ्राय दाना सोनानै दोनसै नै बस्थायावहाय जावालासिनो सोनानै दोनबाय आङो माने
जावनानै दोनोब्लाथाय माने गाज्रि जायोनो आरो बेनिखायनो माने जावालासिनो सोबाय आङो जावनो नागिरदोंमोन आङो बेनिखाय माने जावबाथाय गाज्रि जायो होनना बुंनायखाय रानि फिथाया ओंखायनो माने आं जावला आरो बेखौ ओरैनो सोना दोनसै सर मामि ओइ मामि मा खालामजोबनाय जाखो दे नोङो जोंहा मामिया नै एकदम उन्दुनानै सिखारनानै नै जिरायना गेलेबाय माने बियो डाइरेक्टहाय माने उन्दुनानै सिखारनानै आङोहाय बेखौ देलायग्राखौहाय दोनदोंमोन ना सेरावनो लाबोफानानै हजों बालिगावनिफ्राय ओमफ्राय माने बेखौहाय लानानै उन्दुना सिखारना गेलेगासिनो नै पाउडार फुनबाय मामि ओरैनो हरलाय मामि पाउडारखौ दिरुनजोबनानै फुनबाय नों सालायसो खिन्थालायबावबाय फैदो मामि फै नों बिदिसो गेलेजोबना थाबाय खुन लालायनानै फुनसै फोथायाव फुनसै एबार देलाय फुनलाय फोथायाव माबायदि फुनो देलाय फुनलाय हेसर गैलाहाय खावलायाव फुनजोबबाय फैदो मामि जाहैनोसै फैदो गैला जाबाय दे मोजां नुखाबाय मामि ओरैबायदि फुनजोबबाय पाउडारखौनो गैला सि पाउडारखौ दिरुनजोबनानै लाबाय नै सर जाबाय दे आथिङावबो फुनफबजोबथारबाय सर फैदो माम जानोसै हौवा थांसै जा फैदो फै जाबाय दे जाबाय हरदो दाना मामिनो ओंखाम दौनोसै आङो नै ओंखामखौ लाबाय नै ना मागुरजों बिलाहि ओंख्रि माम जानोसै ना मामि नानिया माम जानोसै गावखौ नानि होनना लायो जाना सनाया मा नाम होनना सोंबाथाय नानिसो होनो औ दे खिन्थानायनि जादों ओं गोथाव माबायदि गोथावथार गोथाव बा गोथाव आरोबाव नाना जानो नाना नाङा माम नांगौ दाना लोगोफोरजों जोंहा फुख्रि जावदों आरोना दुब्लियाव जेसिबिजों हाखर जावदों एसे फिसा बेनिफ्राय बेखौनो एसे नायनो थांसैलाय जोङो रानिजों आंजों ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो जोंजों लोगोसे अबे जरावहाय फुख्रि जावदों अबे दुब्लि बारियाव नायलांदो आरोना नोंथांमोनबो एसे देखायलांसै जोङो ना रानि थांबाय थानोसै बिदिब्ला जों लोगोफोर गदिया उन्दुना दं गदि सैमा आगै नङा नायो सैमासो दा दे होमबालाय नैबेयावनो जावदों आरोना लोगोफोर जोंहाना हाखर जावनाया नैबेयावनो बेनिफ्राय बै नुहुरनाया जोंहानि दुब्लि माइ गायग्रा जावगासिनो दङ आबैया नायनो फैदों औ ओइनै हाखर जावदों ओइनै आबैखौ नायलाय आबैया नायनो फैदों बाबा ओइ ना थानायनि हाखर जावहोनो होननानै जावहोनायानो हा ना थागोन ना थायाथाय देनां जेंसि होनांगोन आरो ना हा बेखौ जावबावगोन खोमादां
माबोरैथाय रानि फिथाइयासो मिथिला हा सिमाया बेरायानो नो बेराया नै हा गोजौ खोनायाव गय गायजासिगोन आरो ना दल'था मामि जिरायनानै नायबाय जोङो नै नै बेनो आइबो जिरायना दङ बेयाव मामि लागाय थाइगिर खाजि जाफैबाय जोङो नै खारजोब्बाय बयबो खेंख्रासो जानानै फैयो खुन्थाइ फिथाइ खाना लांनो नागिरदों जोङो सासेया खागासिनो दं इदि थोथाराखै नै ना बेयाव बेसेबा बुरजा मोनखांबाय बियो खाखांखाबायमोन बेनिफ्राय माने बिसिना माने पार्टि बुरजा दंनो आरो बिनिखायनो माने बुरजा खागासिनो 2 जानुवारि जायोनो बिसोरो 2 जानुवारि 3 जानुवारि आंहा न'आवसो लांगोनहाय नै आंबो खानोसै दाना खुन्थाइ फिथाइया बारा गैलानो दहाय बिराद दंमोन ना सासेया जागासिनो दं थाइगिरखौ दाबो जाखाङाखै आंनि मेट्रिक परिखायाव खनसे जादोंमोन रिजाल्ट खालि न'आव मोनफैबाय जोङो लोगोफोर नै मैथाबो लाबोफाबाय आङो हाखर जावनाय नायहैनाया बेनिफ्राय दायो जोङो बालिगावनि न'आवहाय थांफिननोसैलाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बेनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर बाय बाय ला मामि